खुलुमबाय नोंथांमोननिसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। लक सभानि बारग' एमपि बिथां सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिया बराक भेलियावबो एसामिस आरो बेंगलि रावजों लोगोसे बर' रावखौबो अफिसियेल लेंगुवेज हिसाबै बानायनानै होनो थाखाय दाबि दैखांदों। बराक भेलि जेरै काछार, करीमगंज आरो हाइलाकान्दि डिस्ट्रिक्ट। लोगोसे बिथां सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिया बुंबावदों दि बर' रावखौ अफिसियेल लेंगुवेज महरै 1984–85 1984 निफ्राय 85 हितेश्वर साइकियानि गभर्नमेन्ट आरो 2016 आव तरुण गगৈ मोननि सोरखार दानाय समावनो बर' रावखौ अफिसियेल लेंगुवेज महरै गनायथि होखादोंमोन, नाथाय इमप्लिमेन्ट एबा लागुसो खालामनानै होआखैमोन। बिनिखायनो बिथाङा बर' रावखौ अफिसियेल लेंगुवेज खालामनायजों लोगोसे इमप्लिमेन्टबो खालामनानै होनो थाखाय आसाम सोरखारनिसिम दाबि दैखांदों। मोनसे दुखुनांथाव रड एक्सिडेन्टआव सानै बर'फोरा जायगायावनो थैनो गोनां जादों। बिश्वनाथ इटाखलिनि आसाम अरुणाचल प्रदेश बर्डारनि हाथिपाटी गेट खाथियाव गंसे बाइकजों फैबाय थानाय सानै बर' सेंग्राखौ अन्थाइ लानानै गोख्रै खारबोनाय गंसे डाम्पार गारिया सौख्रांफैदों आरो जाथाय जानाय लोगो लोगोनो सानै बर' सेंग्राया जायगायावनो थैनो गोनां जायो। थैनाय सानै बर' सेंग्राफोरनि मुङा बिकास बसुमतारी आरो राजा मुसाहारि। बिसोर सानैबो बिश्वनाथनि। खौरांनि बायदिब्ला एक्सिडेन्ट जानाय लोगो लोगोनो डाम्पार गारिनि ड्राइभारा जायगानिफ्राय खारखुमादों। कार्बि आंलंआव बावैसो सिगां दायना आरो अजानि खोमसि फोथायनायखौ लानानै सासे 50 बोसोर बैसोनि आइजो आरो सासे 28 बोसोर बैसोनि फोरोंगिरिखौ बुथारखांनायनि उनाव आरोबाव मेघालयआव बेबायदिनो खोमसि फोथायनायखौ लानानै सासे बैसो जानाय मानसिखौ गोथाङैनो फबनानै दोनदों। बे जाथाया मेघालयनि नंस्टन पुलिस थानानि सिङाव थानाय मौलियाबा मौनार गामियाव जादों। वेस्ट खासि हिल्सनि एसपिनि बायदिब्ला नखरनि मानसिफ्रानो मरिस मानगार मुंनि सासे बैसो जानाय मानसिखौ दायना सन्देह खालामनानै आरो बेनि थाखायनो नखराव सुख गैयै जादों होननानै मोनसे जायगायाव लांनानै गोथाङैनो फबनानै दोनहैदों। पुलिस एसपिनि बायदिब्ला बे गाज्रि खामानिखौ नखरनिनो मरिस मानगारनि बिदानि फिसाज्लाफ्रा गुबुन मानसिफोरखौ लोगो लानानै मावदों। बे जाथायाव गासै 18 जनखौ आखाइ दङ होननानै सन्देह खालामनाय जादों आरो बेनिनो मादाव 3खौ गुबै दायनिगिरि होननानै पुलिसआ दा एरेस्ट खालामबाय। एरेस्ट खालामजानाय 3नि मुङा डेनसिल मानगार 40 इयार्सनि, जिलिस मानगार 27 इयार्सनि आरो दिबारवेल मानगार 30 इयार्सनि। जायगानि मानसिफोरा बुंथिनाय बायदिब्ला बुथारजानाय मरिस मानगारा बयजोंबो मान होजाग्रा सासे मोजां मानसिसोमोन। बेनि थाखायनो जायगानि मानसिफोरा बे गाज्रि खामानियाव आखाइ गोनां दायनिगिरिफोरखौ गोख्रों साजा होनो थाखाय दाबि दैखांदों। मुंदांखा हिन्दी निउज चेनेल रिपाब्लिक टिभिजों लोगोसे अर्नब गोस्वामी, प्रदीप भान्डार आरो टाइम्स नाउ निउज चेनेलनि राहुल शिवाशंकर आरो नबिका कुमारमोननि हेंथायै बलिउड सेलिब्रिटिसफोरनि सोमोन्दै गासै खौरां गैयालासे जानला मोनला खौरां फोसावनाय आरो ओंथि गैयै सोंथि सोंनायनि थाखाय दिल्ली हाइकर्टआव केस फाइल खालामदों। बलिउडनि सेलिब्रिटिसफोरा दिल्ली हाइकर्टनियाव बबेबा मोनसे निउज चेनेलआ जाथायनि सायाव गुबै खौरां गैयालासे खौरां फोसावनायखौ बन्द खालामनानै होनो थाखाय दाबि दैखांदों। केस फाइल खालामग्रा सेलिब्रिटिसफोरनि मादाव सलमान खान, शाहरुख खान, आमिर खान, करण जहार, फरहान अख्तर आरो माखासे बलिउड प्रडाक्शन हाउसफोर आरो बेजों लोगोसे 4 बलिउडनि एसोसिएशन। साउथ सालमारा पुलिसआ गनायथि गैयालासे एबा इलिगेलै फाननो लांखुमानाय गोबां बिबांनि बिदेशी जौजों लोगोसे सानै मानसिखौ एरेस्ट खालामदों। बिसोर सानैया बे जौखौ जिन्जिराम दैजों नावआव दैखांनानै मेघालयनिफ्राय लाबोदोंमोन आरो सालमारानि दाब दाब जायगायाव फानहैनो नागिरदोंमोन। बेयावनो सालमारा पुलिसआ माखासे स्रोद खौरां मोननानै अपारेशन खालामनायाव जौजों लोगोसे बिसोर सानैखौ हमनो हादों। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान खौरां लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो। क'क्राझाराव सानथामनि हाबाफारि लानानै खुंनाय बिजेपि जनजाति मर्चा जथुमा जानायनि हेंथायै क'क्राझार डिस्ट्रिक्टआव सानथामनि थाखाय बन्द खालामनानै होनाय हाबाफारिखौ बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मोर्चाया बोखारनानै होफिनबाय।
बिथांमोनहा बे बन्द'खौ 12 अक्ट'निफ्राय 14 अक्ट'सिम सानसेयाव 12 घन्टायै बन्द'खौ होदोंमोन। बिथांमोनहा दा क'क्राझारनि एसपि बिथांजों रायज्लायनानै बे सानथामनि बन्द'खौ बोखारनानै होफिनबाय। श्रीनगरनि रामबाग एरियायाव सिकिउरिटि फर्सआ सानै उदखारि हान्जाखौ गावथारदों। बिसोर सानैनि मादाव सासेया पाकिस्तान उदखारि हान्जानि गाहाय दैदेनगिरिमोन, मुङा सैफुल्लाह। बिहा गोबां इन्डियान सिकिउरिटि फर्सफोरखौ गावथारनायाव आखाइबो दंमोन। आरो गुबुन सासे उदखारिनि मुङा इरशाद आहमेद दार। बियो जम्मु एन्ड काश्मीरनि पुलवामानिनो। थांनाय मासनि 14 सेप्तेम्बराव लिबिया हादोरनि आशरिफनिफ्राय खावजानाय सा 7 इन्डियान नोगोरारिफोरखौ हगारनानै होबाय होननानै मिनिस्ट्रि अफ एक्सटार्नेल एफेयार्सआ बुंथिदों। बिसोर सा 7 जना लिबियानि मोनसे कनस्ट्राक्शन एन्ड अइल कम्पानियाव मावोमोन आरो बिसोरो इन्डियासिम फैनो थाखाय एयारपर्टसिम फैबाय थानाय समावनो 14 सेप्तेम्बराव सिनाय मोनैया बिसोरखौ किडनेप एबा खावनानै लानानै थांदोंमोन। बांलादेशआव हिन्जावफोरखौ जिनाहारि खालामग्राखौ थैनायनि साजा होनाय जासिगोन। बांलादेशआव नोगोरारिफोरा जिनाहारि खालामनायनि हेंथायै गोबां धर्ना खालामनायनि उनाव बांलादेश सरकारा जिनाहारि खालामग्राखौ थैनायनि साजा होनाय जासिगोन होननानै फोसावबाय। NCRB नेशनेल क्राइम रेकर्ड ब्युर'नि गोदान रिपर्टनि बायदिब्ला आसामा साइबार क्राइमाव 3rd नाम्बार एबा 3 नाम्बाराव दङ। साइबार क्राइम जेरै गुबुननि आइडेन्टिटि एबा सिनायथिखौ खावनानै लन, क्रेडिट एबा फैसा खावनाय नङाब्ला रां खामायनो थाखाय जायखिजाया गाज्रि लामा लानानै गुबुननिफ्राय रां खावनाय। NCRBनि गोदान रिपर्टनि बायदिब्ला साइबार क्राइमाव फार्स्टआव दङ कर्नाटका। बिनि रेटआ 1 लाख मानसिफोरनि मादाव 8.2 जन 18.2 जोनानो बे खामानिखौ मावो। सेकेन्डआव दङ तेलेंगाना। बेयाव 1 लाख मानसिफोरनि मादाव 7.2 7.2 जोनानो बे खामानिखौ मावो। थार्डआव दङ आसाम। बेयाव 1 लाखनि मादाव 6.5 6.5 जोनानो बे खामानिखौ मावो। 2020 नोबेल प्राइज फर इक'नमिक्सखौ जयेन्टलि इक'नमिस्ट पल माइग्रम आरो रबार्ट विल्सननो होनाय जाबाय। बिथांमोनहा अक्सन थिउरिनि सायाव मोजां खामानि मावनायनि थाखाय बे एवार्डखौ मोनदों। बिथां पल माइग्रमआ हिउमेनिटिस एन्ड साइन्सनि सासे प्रफेसार आरो रबार्ट विल्सनआ स्टेनफर्ड ग्रेजुएट स्कुल अफ बिजनेसआव सासे मेनेजमेन्टनि प्रफेसार। साब इन्सपेक्टर आनजादनि पेपार लिक जानाय केसआव हमजानाय एक्स BJP लिडार दिबान डेकाखौ मैया कर्टआव लाबोदोंमोन आरो दा बिखौ 14 डेज 14 साननि थाखाय सोंनाय फिननाय लानो जुडिशियेल कास्टडियाव दैथायहरबाय। आरो बे केसआवनो मैया सासेबाव नलबारिनिफ्राय एरेस्ट खालामबावबाय। बिनि मुङा प्रणब शर्मा। बियो सासे सोरखारि फोरोंगिरि। नलबारि पुलिसआ माखासे खौरां मोननानै बिनि फनखौ टेप खालामनायाव प्रणब शर्माया साब इन्सपेक्टर केन्डिडेटफोरनिफ्राय 10 लाख रां बिनाय अडिअ' क्लिप मोनदों। जोबनायाव दङ इन्डिया आरो आसामनि कर'नानि आपडेट। इन्डियायाव दासिम 77,72,559 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। थैनाया गासै 1,09,881। हामनाया 62,23,372। आसामाव दासिम 1,95,304 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। हामनाया गासै 1,66,032। दासिम 28,439 नि देहायाव कर'ना एक्टिभ जानानै दङ। थैनाया गासै 826। मैया सानसेनि गोदान केसआ 1,521। हामनाया 1,457 आरो मैया सानसेनि थैनाया 10 जन। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।